Hello friends, दिनै second day Diwali, happy Diwali. ओमफ्राय आं बमा पाकेट सावनो नागिरदों जगमग। नै 12टा गुथि दं बेयाव। ओमफ्राय नैबे बाल्थिङाव सोना गावगोन आरो बाल्थिङाव गब्लंखानायसो ओमफ्राय खारफालाबायगोनसो नामाथाय बिदिनो गावगोन आरो अरखि सोगोन। दे आजा मबाइलखौ हमलाय ए नाम्बारखौ बोखारजोबना लानो। ओमफ्राय नै कामान्डु दं। कामान्डुखौ थरसेयाव दामथार लायो बे पाकेटसो लाबोखादोंमोन आं बेखौ बान्दोलसिमोन आरो जगमगखौ। दे हमदो आजाया। नै लोगोफोर जिरनानै बाल्थिङाव सोखाबाय आं दा अरखि लायना फैनोसै। नै थ' आजा। इयाव खारनोबो हासै माथो नोङो। एबार अरखि लायनानै सावना होनोसै आरो। अरखि लाबाय बन लाबाय नै एसे इदि जोंनायखौनो नांखागोन ना आजा। सोनानै खारबोनोसै आं। अरखिया खारसिन लामा मोननै मोनथाम बेरनानै खारसारला जोबगोन र' एसे मोजां लाखानां एसे जोंहोना लाखानां। जास्लाबनाय नङा लोगोफोर नै जिगाबखौ लाबोबाय माबाया जायैनि अरखिया जायैनि। र' जोंगारनाङा मोजां जों र' दा ओरै सोखानोसै इयाव एसे मोजां जोंखा होखानि र'। ओइ जाबाय लागाव ओहै गैला बारथामोनलै आरो गोबोरबायसो अरखियानो आरो जिगाब लायबालाय बेरजोबासै मोनथामसोल' बेरबायना आजाना। दे आजा नोंना फुल जानाया सावफैदो। फुल जानाया सावफैदो। सावब्रा मोजां साव दे आं बमा गावग्रोनि हगार एकदम गोजा खुबैखागोन दे आजा। दासो राव होनलायदों। दे नों आजा फुल जारिखौ सावलाय देलाय सावदै र' दोनथ' खामाखै देब्रा नों सावलाय गैला एकदम अबाव थांजोबखोथाय माखासे बेरमाराखै नै बेखौ बहायफिननानै सावबावगोनसो। गोदान 6था थरबा होबावबाय इयाव सोबावबाय एबार र' सावफिनसै एबार लास्ट डेट बेनो सावनाया। सासेया सिमाखौ सावनानै गिनानै खारबाय सावनो नागिरलायबावो। जिगाबा एसे लद्राय जाबाय खोमालै जासिगोनदां। नोंनि बे गारना होनाया खामाबा जायो जाम्बालाय। जों आयौ आखायावसो खामजोबबाय। बेखौ हैनो हानायमोनबा आया जाबाय आजा ओइ गिनानै खारजोब्बाय नालाय मादावलायदों बाल्थिं बायला जोबखाबायना जोब्बाय एजोंसै भिडिअ'आ बाय।